लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बर' ब्लग चेनेलाव मोनसे गोदान भिडिअजों बरायहरबाय लोगोफोर। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब बानायना होदो लोगोफोर। ब्लगखौ दासान्दि बारा लानाय जायाखै लोगोफोर, ब्लग बानायनायानो जाया दासान्दि। गोबावनि उनाव दिनै फिसा ब्लग बानायसै आरो रायलायबाय थादो लोगोफोर। दिनै ब्लगा माबायदि जायो, केमेरायानो मोजां नङा, सेल्फि केमेरा मोजां नुयिखायनो ब्लग बानायनाय जायाखै लोगोफोर। नायलांबाय था लोगोफोर। दिनै माबा दिंखिया खाहैनो नागिरदों, र' मोनगोन ना मोना। बे बोसोराव दिनै फार्स्ट दिंखिया नागिरनो नागिरदों। एसे मानसियाबो बेमारिबो नालाय, बेमारिबो जादों, बेनिखायनो ब्लग बानायनो गोसो गैया होनलायदो। दे बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर। नोंबो थांफागोन दा? नोंबो जा फेथलाया दोनलांनो नागिरदों आंखौ। औ गामसा जोमलायनानै प्लास्टिकबो लायाखै, मोनगोन ना मोना, मोनबा आखायाव लानोसै। थ' जानालाय सिरिया गैला, जायै जायै मोजां मोजां आखायाव ला। दिनै फार्स्ट लोगोफोर, दिनैनि दिंखिया फार्स्ट टाइम बे बोसोराव। हे लुवार मानलानायखौ जानो बायोलां। दिंखियाव लुवार मानला जोबनायखौ जानो बायो आं। बिज्ला बिज्लि है गावसानो लामायावसो। बाब्रा बोरै हमगोन? नै लोगोफोर, बाथोन जानो अखा हानायखाय खांख्राइ ओंखारदो। जागोन ना जाया? जागोनबा लानोसै। ला बे दाबुखौलाय बोरै खालामगोन दालाय? सेफायनो हाया, मुर्ख इदि मसाय। देगोन आं बेखौ बाथोन। ओरैनो नै मा हाग्रा सिथाबनायखो ला लेवार बाबाय नुवाखै बागोन नै थैया सोबागोन जाबाय एसे खाबावनो। एसे नेव मासे हरै माबायदि फाथिदो। थांसै जलानिसो खिजायो खोमालै। बाथोन जागासिनो मोनबायानो। बोरै बस्था खेबगोन खोमा। बिदै गोनांलै दा बिदै जायो। नोंलाय मारै खांख्राइ ओंखारदोब्रा? नै गाइस, नै खांख्राइया मासेबाव। जानलायदो जों दाबुखो। साला 7थासो मोननायबा मैथासो जानो हागौमोन।
नायगासिनोमोन दिंखिया खानो फैनाया खांख्राइसो मोनबाय नै माथाम हराव अखा हादों नायलाय ओंखारदों नै खांख्राइ माखाया जोंहा खथा गैया ओंखारबावगोन र' नायबावनो ओंखारगोन ना सानदुं दिखायो गेदेरथारलै बै लोगोफोर मासेबाव जेबो नुबोगोन बेखौ दोनथ'नो हाया हाया मा बेलाय माथो खांख्राइ बोरैबासो खालारलाय बिदै माखाया उदुरि नै माफा जाबाय साब्रैनि माब्रै माब्रै मोनबावबा मैथाजों फुदुंगोन मैथाजों बाथोन एवगोन आरो दहाय फुङाव फैगौमोन आरो जाबाय नै बाजार लामाया बेखौ थांबा बाजार मोनसिगोन मादैया साफाय थायो खोमा मादैया सेरा फाग्लिया Kembali nakit lah. Erdan, tingkah kana. Segini. Zaबाय लोगोफोर थोबाय नै दिंखियालाय दंदेरखायो ना एसे खानाय दंखायो खालामो नालाय खांख्राइ मोनो थांसै ओजा गैला अखाया दुनिया गोसोमथार जाना दं ओइ नै ब्लग फैबा मोनगौमोन खांख्राइखौ उनाव खांख्राइया बोरै जानो र' लेवारा बाबा मोनबावगोन खोमा जाबाय ओइ जानो बायो बारा माबा माथाम मोनबावबाथाय मानै